हाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोन गासिखौबो बर' होनाय जालायबाय दे लोगोफोर स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानांगौ आं दिनै मा भिडिअनि सायाव आपडेटखौ लानानै फैदोंबाथाय थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानैनो स' लोगोफोर दिनैहाय आं बर'नि फैनो गोनां मोनसे आबुं अफिसियेल मिउजिक भिडिअनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर स' नोंथांमोना बेनिखायनो भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर स' लोगोफोर बे गोदानै फैनाय अफिसियेल मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय आगै थेंफाख्रि आरो लोगोफोर जों बे गोदानै फैनाय अफिसियेल मिउजिक भिडिअआवनो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों बर'निनो सासे मुंदांखा जाखांफु एक्टर surajit देउरि आरो रिंकि ब्रह्म बिथांमोनखौ गाहायै फाव खालामनायखौ बे भिडिअआव नुनो मोन्दों दे लोगोफोर आरो लोगोफोर बे गोदानै फैनाय आबुं अफिसियेल मिउजिक भिडिअनिनो मेथाइखौ रोजाबदों बिथां मुंदांखा बर'निनो सासे मेथाइ रोजाबगिरि रिमाल दैमारि आरो बेबी राभा बिथांमोनहा दे लोगोफोर आरो लोगोफोर बे गोदानै फैनाय आबुं अफिसियेल आगै थेंफाख्रि अफिसियेल मिउजिक भिडिअनिनो प्रडिउसारा जाहैबाय नावमी ब्रह्म बिथाङानो दे लोगोफोर बे आबुं अफिसियेल मिउजिक भिडिअनिनो रिलिजखौ होदों बिथां मिजिं बरगयारी आरो करिय'ग्राफिखौ खालामदों बिथां मावसोम गयारी बिथांमोनहानो दे लोगोफोर स' लोगोफोर बिदिब्ला बे गोदानै फैनाय आबुं अफिसियेल मिउजिक भिडिअखौ TNK प्रडाक्शन इउटुब चेनेलाव दायो थांनानै नायहैनो हासिगोन दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोन्दों कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट हरबानो जाबाय दे लोगोफोर आरोबाव लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोन्दोंब्ला अन्नानै चेनेलखौ खनसे साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय दे लोगोफोर स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानो मोनदों लोगोफोर